खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जादों। नंगौ, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ सोलिफु मार्च दाननि 6, 7 आरो 8 खालाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो साखाफारा जादों। खैराबारियाव 1972 मायथाइयाव गिबि बिबार बाथौखौ गायसननाय जादोंमोन। बेजोंनो लोब्बा लाखिनानै फिन आरोबाव देग्लायबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमा सनाथि मायथाइ फोरबोखौ खैराबारियाव खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बिबार बाथौआ दुलाराय बर' माहारियावनो गोसारनायखौ नुनानै खैराबारि ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननायखौ फोरमायदों। गाबोननिफ्राय जानो गोनां बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार हाबाफारि खालामनो थाखाय मोसानाय, दामनाय देनाय आरो खेराइ होनायनि हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। खौरांगिरि अनसुला बसुमतारीनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मनमिल बर' आरो माइनाव आफादनि नेहाथारि देलायस्रि बर' आरो हारिमु नेहाथारि रुपसिं बर' बिथांमोनहा मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आं नैबे समाव नोंथांमोनखौ आं गिबियावनो खुलुमबोबाय। दिनै खैराबारि बियाब बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै दिनै गल्डेन जुबलि बे हाबाफारिखौ बिथांमोना खुंनो थाखाय नैबे समाव साखाफारा जानानै दङ। आङो नैबे समाव खैराबारि बियाब बाथौ गौथुमनिनो माइनाव आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि दङ। आं बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ बिथांनिफ्राय आं मिथिनानै लागोन। नोंथांमोना माखासे खोथाखौ बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। गिबियावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव खुलुमग्रोबाय। गोजोननाय थाबाय। जिहेतु नोंथांमोना गाबोननिफ्राय जिहेतु गल्डेन जुबलि खुंनो थाखाय साखाफारा जादों, बोरै माबायदि साखाफारा जानानै दङ दायो? दायो साखाफारा हिसाबैथ' जोंहा गिबियावनो जोंहा माने बादा बेखेवनाय जाग्रोगोन। बेवहाय जोंहा मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो माइनावफोरखौ बुथुमना लाखानाय जाखादों। जिहेतु बिथांमोना जों बुंनाय लोगो लोगो माने टाइमखौ होनाय लोगो लोगो टाइम मिथिखायो। बे हिसाबाव फैखागोन। फैनानैहाय जोङो बादा बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लाग्रोगोन। बेजों लोगोसे जोंहा फुंबिलिनि आर'ज हिसाबै आर'ज थागोन आरो बिनिफ्राय जोंहा बर' न'खर हिसाबै बर' न'खराव आर'ज सोलिबाय थागोन। माइनाव हिसाबै जोंहा जिहेतु माइनावफोरा जोङो सोलोंगासिनो दङ, आर'जबो सोलोंगासिनो। माने माखासेखौ जोङो जेनेबा गोदान आर'जफोरखौ सोलोंनानै माने बेयावहा जि सानथामनि हाबाफारि बेयावहा जों जेनेबा बाहागो लागोन होनना सानदों आरो। जिहेतु बेयाव नोंथांमोना गल्डेन जुबलि खुंनो थाखाय साखाफारा दिनै सानथामनि हाबाफारि लानानै गिबि हाबाफारि महरै मा थागोन हाबाफारि हिसाबै? गिबि हाबाफारि हिसाबैथ' जोंहा जिहेतु गाबोननि दिनावहा जोंहा बादा बेखेवनायावनो थागोन। बिनिफ्राय लोगोसे जोंहा फुंबिलिनि आर'ज, लोगोसे जोंहा बेलासेथिंहा जोंहा माने थान्दै मेल दङ। थान्दै मेलावहा जोंहा माइनावफोरखौ जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्रायहा साफायै लिंनाय जादों। बेयाव थान्दै मेलाव थागोन। लोगोसे जोंहा बिदिथ' आरो प्रग्रामा जालांसिगोन आरो। माइनाव आफाद हिसाबै माबायदि जेनेबा हाबाफारि लादों माइनाव हिसाबैथ' जोङो बिदि एक्सट्रानो लानाय जायाखै। जों जयै माने गुबैजोंनो जमायै गुबैनि बिथोन बायदिनो जेरैबायदि मावनांगौ बिदिनो बिथोन बायदि जों मावदों आरो। दिनै सिबियारि बिथांमोनखौ मा होननानै बुंगोन? जिहेतु नोंथांमोना गल्डेन जुबलि दिनै हाबाफारि लादों। दिनै नोंथांमोननि बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ बै हाबाफारियाव माबायदि बाहागो लानो? सिबियारि हिसाबैथ' जोंहा दायो जिहेतु जोंहा 50 बोसोर जाबाय। 50 बोसोर हिसाबै जोंहा माइनावफोरा गोख्रोङै ओंखारबोदों आरो गावनो गोसो खुसियैहाय माने जोंनि बे गल्डेन जुबलियाव साक्सेस खालामनो हिसाबै जोंहा माइनावफोरा लोब फैनानैहा दिनै मास मोनसेसो जाबाय जोंहा माने आर'जनि जा खेराइनि जा मोनफ्रोमबो बाहागोआव माने माइनावफोरा मुखुब जानानैहा गावबा गाव खामानिखौ मावलांबाय थादों आरो। लोगोसे जोंहा माइनावफोरा जोंहा जिहेतु जोंहा हारि हिसाबै
माने जोंहा धोरोम माबा फिथा सावनाय जोङो मोनफ्रोमबो दालायनिफ्राय 200निफ्राय 300 फिथाफोरखौ जोङो माने एन्थाब फिथा लाबोनो थाखाय खावलाय हरनाय जादों आरो बे खावलायनाय हिसाबैनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दासिमहाय जोंहा फिथानिफ्राय जोङो मोननो हादों आरो माइनाव आफादनि गाहाय आलासि हिसाबै सोरबाफोर थागोन नामा? गाहाय आलासि हिसाबै जोंहा माने सेन्ट्रेलनि बायद' थागोन आफादगिरि थागोन लोगोसे जिल्लानिबो थागोन जिल्लानि बायद'मोन थागोन आरो लोगोसे माखासे माने गोरों गोरा आलासिफोर लिंहरनाय जादों आरो खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मेथाइ फोरबोआवहाय गाजा गोमजायै हाबाफारिखौहाय साबना हामना खालामनो थाखाय बिथांमोना नैबे समावहाय खेराइ हान्जा सोलोंगासिनो दङ। आं नैबे समाव खेराइ हान्जा दैदेनगिरि बिथांनिफ्राय आं मिथिनानै लागोन जे बेयाव गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय दिनै मोसाखावरि बिथांमोना माबायदि बाहागो लादों आरो बेसेबांसो मानसिफोरा बेयाव बाहागो लादों। नोंथाङा दे दिनै नैबे समावहाय खेराइ हान्जाखौ दैदेनदों नैबे समाव नोंथाङा बै सनाथि मेथाइ फोरबोखौहाय माबायदि जाफुंसार खालामनो थाखाय नोंथाङा बे समाव सानदों? गिबियावनो खुलुमहरबाय दा जोङो गासै 70 जन लानाय जादों आरो बेनिफ्राय 20 बोसोरनिफ्राय आप टु 50 बैसोआलासे दङ हारिफोरा बेनिफ्राय आप टु 10 बोसोरनिफ्राय माने 15 बोसोर बैसोनि मोनसे हानजा दङ खेराइ हानजा बिसोरबो उन्दै उन्दै माने खुदिया आरो फ्राय 7 बोसोरनिफ्राय आप टु 10 बोसोरालासे मोनसे आरो खेराइ हानजा मोनथाम हानजा जोङो बानायदों अलरेडि गासैजों मोनथाम हानजा जोबोद समायना माने मोसानो सोलोंदों रोंबायबो दा बे हिसाबै समायना मेहेर गोनां जागोन बे हाबाफारिया। जिहेथु बै प्रग्रामाव मोसानो थाखाय मा मेथाइखौ नोंथांमोना सायख'नानै लादों? मेथाइआथ' बर'नि जेनेबा बाथौ धोरोमनि हिसाबै जोंहा 18था खेराइ दङ बे 18थाखौ जोंहा टाइम मोनजोबनाय नङा बिनि गेजेराव जोङो मेन स्पेसियेलि जोङो जारा फाग्लाखौ लादों गासैबो दङ बागुरुम्बायाव थाखागोननो ओमफ्राय अन्यआव थागोन दा थानायनि गेजेराव जों जारा फाग्लाखौ मेनलि स्पेसियेलि दिन्थिनो आखायाव लादों आरो बे स्पेसियेलि सेंग्राफोरनि थाखाय मोसानाय गैया नामा? सेंग्राफोरनि थाखाय खामथ'आसै जेबो मोनाबिलिनि हारिमु बिलिफां आयदायाव जाहैगोन सेकेन्ड डे खालि अर्थात 7 तारिखै जोंहा जाखांफुनाय मेथाइ खनगिरि जोंनि जायगानिनो बा भेरगाव बिसानि सिङाव थानाय बिथांमोना जाबाय फुकन बर' सिमांसा बर' बेनिफ्राय सिजुमा बर' राजा नार्जारि बेनिफ्राय रोदोमसा बर' साब्रै साबासो दङ आरो बेफोरबायदि। साबेसे बेयाव मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों साबेसे? खेराइ हान्जायाव नैयाव दा जोंहा माने बुरै हान्जा होनना मोनसे दोनदों माने 25निफ्राय आप टु 50 आलासे बेयावहा 70 जन जागोन आरो बेनिफ्राय जोंहा 8 तारिखै मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदायाव जोंहा बाहागो लाफैगोन जोंनि गेजेराव माने मोनसोम बर' आरो इलिसा बर' बिथांमोन सानै। नंगौ बिथाङा दैदेनगिरि हिसाबै दिनै नैबे समावहाय बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार खालामनो थाखाय बा बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मोसाहोनो थाखाय बिथांमोना नैबे समावहाय खेराइ हान्जा सोलोंगासिनो दङ बुरै हान्जानि मोनसे आरो लाइमोन सिख्लाफोरनि मोनसे आरो उन्दै खुदियाफोरनि मोनसे गासै मोनथाम हान्जा बिथांमोना दिनै दानानै बे हान्जाखौ बिथांमोना नैबे समाव फोरोंगासिनो दङ नोंथांमोना नैबे समावहाय नुनो मोनदों आङो नोंथांमोननो बे समाव दिन्थिगासिनो दङ। जिहेतु नोंथांमोना गाबोननिफ्राय जानो गोनां जिहेतु सनाथि मेथाइ फोरबो बे सनाथि मेथाइ फोरबोखौ खुंलांनो थाखाय माबायदि साखाफारा जानानै दं? बे जोंहा बे मिडियानि गेजेरजों जाय आंखौ स्टेटमेन्ट लादों बिथांमोननिसिम आं गिबियावनो आंनि गोरबो गोसोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावबाय। दा जोंहा 1972 मायथाइयाव गिबिसिन बिबार बाथौ गायसननायनि जायगा आरो बे जायगा हिसाबै जोङो दुलाराय भारतबर्षआवनो दा बिबार बाथौआ गोसारलांबाय आरो बे गोसारनायखौ जोङो खैराबारि ओनसोलनि सुबुं हिसाबै जोंहा बिराद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननाय मोननायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय मार्च दाननि 6, 7 आरो 8 बे सानथामनि हाबाफारिजों जों गल्डेन जुबलिखौ खुंफुंनायनि हाबाफारिखौ लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बियो दिनै फैगोन 6 मार्चनिफ्राय जोङो गिबि
जागायगोन आरो बे हाबाफारि गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा गाबोनो माखासे थानसालि बेखेवनाय दरखं बेखेवनाय आरो जोंहा गेवलां मेल दरखं बेखेवगोन आरो बिदिनो जोंहा माखासे दिन्थिफुंसालिबो दङ आरो बे दिन्थिफुंसालियाव जों बर' न'खरजों लोगोसे मार्केट माखासे बायदिसिना मुवा फाननाय बेसाद बेखौबो जोङो गलाखौ फज'दों आरो बे हिसाबै जोंहा 6, 7 आरो 8 गाबोनो गिबिसिन आरो बे गिबिसिननि उनाव 7 अक्ट'खालि जोंहा गिबि खैराबारि ओनसोलाव बिबार बाथौ गायसननाय हिसाबै जायफोर गोदोनिफ्राय धोरोमजों नांफाबोनानै दिनैसिम गोसारहोनाय बे हाबाफारियाव जाय नांथाबनानै फैदोंमोन बिथांमोनखौ जोङो मान बावनाय महरै 7 मार्च खालि जोङो गासै गोदोनि बिबानगिरिमोनखौ लिंदों आरो बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। बेनि उनाव जोङो गल्डेन जुबलि हिसाबै जोङो माखासे गोदान आरो गोजाम सोद्रोमाफोरजों जोंनि धोरोमनि सोमोन्दै बेसेबां गोसारजों आरो मारै जाबावनांगोन इन फिउचाराव गोदोआव माब्रैमोन बेखौ जोङो गोरबोसे सावरायलायनायनि गेजेरजों दानि सुबुं एबा बाथौ धोरोमनि लाइमोन आरो लाइमोन सिख्लाफोरखौ जों मेसेज होनो नागिरदों जे बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो जोङो थांनानै थानो हायो। बेखौ जोङो सारा भारतआवनो गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ जोङो दिन्थिना होनो नागिरदों जे जों बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो इसोरखौ मोननो हायो आरो बे इसोरखौ मोननायनि गेजेरजों जोङो जोंनि संस्कृतिफोरा जाहाथे माने फोसाबलांनायनि राहा दं आरो लेखा फराथिंबो दावगानायनि मोनसे राहा दं बेखौ जोङो दिन्थिफुंनानै रायलायनायनि गेजेरजों जों समाजखौ फोजाखांनायनि बेबस्था लादों। बिनि उनाव जोंहा 8 मार्च खालि जोंहा गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव जों माखासे आसामनि मिनिस्टार आरो MLA MCLA BTRनि चिफ गासै सुबुंमोनखौबो लिंनानै जोंनि बे बाथौ धोरोमनि आसार खान्थि थानसालि फोरखौ दिन्थिनानै बिथांमोनखौ जोङो दिन्थिनो नागिरदों जे जों बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो समायना मोनसे थानसालि लुफुंनायनि गेजेरजों इसोरखौ सिबिनो रोंगौ आरो इसोरखौ मोननो हायो। बेखौ जोङो सारा भारतबर्षआवनो गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ दिन्थिनायनि मोनसे थांखिजों दिनै मास मोनसेनिफ्राय माखासे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों। दा दिनै बे हाबाफारिया जाफुंगोन। गाबोननिफ्राय जोंनि हाबाफारिखौ जोङो मावफुंलांनायनि थाखाय साखाफारा जादों। ओंखायनो बे मिडियानि गेजेरजों आङो सारा भारतनि बाथौआरि सुबुंमोनखौ खावलायनो नागिरदों जाहाथे बे 6, 7, 8 मार्च खालि बयबो फैनानै जोंनो जाहाथे बाहागो लानानै जोंनि रंजानायखौ लोगो जाफायो बेखौ आं हास्थायनानै आङो बे मिडियानि गेजेरजों बयखौबो खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों। सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै नोंथांमोननि बे खैराबारि बियाबा लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि माबाफोर प्रग्राम लादों नामा? जोङो बे गल्डेन जुबलि हिसाबै जोङो लाइमोनफोरखौ जोंनि धोरोमनि गेजेराव लाइमोनफोरा मावनांगौ मा बिबान दं आरो मावनांगौ बोरैहै लाइमोन सिख्लाफोराबो जोंनि धोरोमखौ बोरैहै मावनो हाबाफारि दं बिनि सोमोन्दै जोङो आर'जनि बेलायाव बिथांमोननि मोनसे आयदाफारि लानानै जोङो सावरायनो हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया सावरायनायनि गेजेरजों लाइमोना बोरैहै बाहागो लानो हायो माइनावा बोरैहै बाहागो लानो हायो बिनि सोमोन्दै गुवारै बुंफुंनो थाखाय जोंहा गोदोनि जोंनि बाथौ धोरोमनि मावबोनाय जोंनि माने गुरु सुरुप जोंनि हरिसिङानि भारत आरो बुब्रु बाहन बिथांमोनखौ जोङो लेंनाय जादों आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो दानि लाइमोन आरो लाइमोन सिख्लाफोरा बोरैहै धोरोमनि हाबाफारियाव बाहागो लानानै मावनो हायो बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय सुबुरुन होनो जोङो हाबाफारिखौ लादों। नंगौ थारैनो बिथांमोना नैबे सनाथि मायथाइ फोरबोआवहाय माखासे मिजिं लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय नैबे समाव आखायाव लादों। बिथांमोना सनाथि मायथाइ फोरबोआ नैबे खैराबारि बियाबनि
बाथौ थानसालिया 1972 मायथाइयाव गायसनजादों। बे 1972 मायथाइयाव गायसनजानाय खैराबारि बियाब बाथौ थानसालिया फैयै फैयै नैबे समावहाय गल्डेन जुबलि मोनफैबाय। नैबे समाव आङो केमेरा पारसन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन। दिनै बिथांमोना नैबे समावहाय बे हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय बिथांमोना नारा नाथा हर सान खामानि मावगासिनो दङ आरो नैबे समावहाय सनाथि मायथाइ फोरबोखौ मोजाङै मोजां जाफुंसारनो थाखाय बिथांमोना नैबे मोसाखावरि बिथां लाइमोन हान्जाफोरखौ लानानै बिथांमोना नैबे समावहाय रेसल खालामनायबो नैबे समाव नोंथांमोना नुगासिनो दङ। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।